खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ दिनै भारतनि 78थि उदांस्रि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव आसामनि गिख्रंथाव उदखारि हानजा आलफा उदाङा बमा बेरफ्रुहोनो थांखि लादोंमोन। शिबसागरनि DTO मावख'आव गोग्लैना थानाय गंसे गोजाम गारियाव शिबसागर ONGC रड लामा सेरनि गोजाम एम्बुलेन्सआव गेट नाम्बार 5 खौ बारलांनांगौ डिब्रुगड़ लाकुवा तिनिआलि पुलिस थानानि साखाथियाव आसाम हादरसा हान्थामेला निगम गंसे गोजाम बासआव लखिमपुरनि आसाम स्टेट ट्रान्सपर्ट क'अपारेसन गंसे गोजाम बासआव लखिमपुरनि पुलिस सामलायगिरिनि साखाथियाव पेराड ग्राउन्डआव थानाय NHPC नि गोजाम गारियाव लालु डेली मार्केट IB नि खाथियाव बराकाट पुलिस थानानि साखाथियाव गोजाम गारियाव बिफांफोरजों खोबजानाय नगावनि मेडिकेल कलेजसिम थांनाय लामायाव आदित्य देहा फाहामसालिनि सिगाङाव मोननाय इटाफाता खाथिनि हायाव फबनाय जायो। दिसपुर लासगेटनि मोखाङाव थानाय लांदां फोथाराव फबनाय जादों। गान्धी मन्दपसिम थांनाय लामानि आगसिथिंजाय थानाय साखाथियाव फबनाय जादों। नारेंगी आर्मी केम्पनि लामायाव CDA गेटनि साखाथियाव फबनाय जादों। गुवाहाटी फानबारिनि ब्रह्मपुत्र दारिमिन गेजेरजों थांनाय दन्दरनि सिङाव जराबाद फ्लाइअभारनि साखाथियाव बेटापारा मालिगाव राजगर नलबारि अल मेडिकेलसिम थांनाय लामायाव गंसे गोजाम एम्बुलेन्स सिङाव रङिया तामुलपुर लामायाव SBI वेलकाम बर्ड बारनायनि उनाव मोननो हानाय गिबिसिन गला खाथिनि लांदां जायगायाव गरेस्वर बेफोर मुंख'नाय जायगाफोराव बमा दोननाय जादोंमोन होनना आलफानिफ्राय मेलनि गेजेरजों फिन मिथिहोफिनदों। आलफाया मिथिहोफिननायनि उनाव बेफोर जायगाफोराव पुलिसनि हानजाफोरा बमा नागिरनाय हाबाफारिखौ जागायो। गवालपारा आरो कामरुप जिल्लानि बर'फोरखौ नेवसिगारदों नामा सरकारा? आसाम सरकारा खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लाखौ BKWAC निफ्राय बोखारनायनि नटिफिकेसन फोसावनायखौ दुखु मोननाय आरो गोजोननाय गैयै फोरमायदों आरो गवालपारा जिल्ला आरो खोला कामरुप जिल्लाखौ BKWAC आव सोसनाब्ला सोमावसारनायनि हुमखि होदों। एबसुजों लोगोसे बर'नि माखासे आफाद गौथुमफोरा BTR नि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। BTR आव आरोबाव गोदान मोनसे नेशनेल पार्क मानास नेशनेल पार्क आरो रायमना नेशनेल पार्कनि उनाव सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क फोसावबाय। मख'नो गोनांदि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआ आसामनि 8थि नेशनेल पार्क। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनिया आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय।
बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।